खुलुमबाय। गिबियावनो क'क्राझारनि मानगोनां गासिबो मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दा दिनैनि प्रेस मिटखौ लिंहरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंना मैहुर थुनफावथाय फोरबो। मैहुर थुनफावथाय फोरबोआ देग्लाय थामथि फोरबो हिसाबै आगान सुरबाय। देग्लाय जोङो थामथि खेबनि थाखाय खुंनो आवगायगासिनो दङ। दा बेखौ जोङो गिबि खेबनि थाखाय खुंदोंमोन 2003 मायथाइनि जानुवारि दानाव गिबि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो होननानै। बेनिफ्राय सेकेन्ड नैथिखौ जों खुंनाय जादोंमोन दा देग्लायसो 2024नि 2024 मायथाइनिनो जानुवारि दानाव खुंनाय जादोंमोन नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो। दा बे सिगांनि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोखौ जेरैबायदियै रायजो राजाफ्रा आरो जाय थुनफावथाय अनसायगिरिफ्रा जेरैबायदि जोंखौ अनसायदोंमोन, हेफाजाब होदोंमोन, बेबायदिनो जों देग्लायबो मिजिंथिदों। आरो सिगाङाव जेरैबायदि बे फार्स्ट आरो सेकेन्ड फेस्टिभेलखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों बिटिसिनिनो जोंनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननिफ्राय, बेबायदिनो देग्लायनिखौबो देग्लायबो बिथांमोनानो सापर्ट खालामदों डिपार्टमेन्टआ बिटिसिनि सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय। दा बे हिसाबै देग्लाय जोंनियाव थामथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोआव गासै जोङो दाइनथा नाटक लानाय जादों, दाइनथा फावथायखौ लादों। दा बे दाइनथानि गेजेराव जाहैबाय जोंनि बिटिसि हालामनिफ्राय जों मोननै लादों। जोंहा मोनसे थाहैबाय जोंनिनो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जावलिया देवान, मोनसे जारिमिनारि फावथाय। बे जारिमिनारि फावथाय मधुराम बर' सारनिखौ माबाखौ बे लिरनाय जावलिया देवान फावथायखौ बेस खालामनानै लानाय जादों। बेखौ गासैबो लानाय जायाखै, बेखौ बेस सोनारनानै बेनि सायावनो बेस खालामनानै पबित्र मुसाहारि आरो आंनि बिथोनाव जों खालामनाय जादों। दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय अदालगुरिनि जयन्त राभानि बिथोन होनायाव गायन बायनर बिलय होननाय मोनसे फावथाय, बेखौ दिन्थिनाय जागोन बेबो। आरो लोगोसे जोंना आसामनिनो फ्राय गुबुन मोनसे फावथाय दङ एसामिस रावनिनो, बे जाहैबाय रेप्लिका थियेटार ग्रुपनिफ्राय, बे जाहैबाय टेङा मर्टन, गोखै मर्टन चक्लेट, गोदोनो मोनसे दंमोन बे चक्लेट टेङा मर्टन। बेनिफ्राय जोंहा इण्डियानिफ्राय माखासे बेंगालुरुनि मोनसे दङ माटिया दङ, बे जाहैबाय माटिया डट लान्जाय दंदेरबावो माटिया दङ बेहाय, बेयो जाहैबाय कान्नारा लेंगुवेजनि कान्नारा रावनि फावथाय बियो। बेनिफ्राय दिल्लीनिफ्राय दं मोनसे बेहाय हाकिम.कम, मोनसे कमेडि फावथाय मोनसे बियो, बे जाहैबाय दिल्लीनि, बियो हिन्दी रावाव जागोन। बेनिफ्राय जोंहा एबार आउट अफ इण्डियानिफ्राय, जोंनि इण्डियानि बाहेरानिफ्राय, जोंनि बे फरेन लेंगुवेजनि हिसाबै, फरेन फावथाय हिसाबै जोंहा इंलेण्डनिफ्राय मोनसे फावथाय फैगोन। बेनो जाहैबाय एक्जाम अफ चइस, जाय फावथायाखौ दिन्थिगोन आरो बिथोन होदों बिथाङानो जाहैबाय मार्कास दु साउथवे, मार्कास दु साउथवे बिथाङा जाहैबाय अक्सफर्ड इउनिभारसिटि, लण्डननि अक्सफर्ड इउनिभारसिटिनि प्रफेसार। बिथाङा मेथ्सनि सायाव, मेथ्सनि जोनोमनि सायावनो मोनसे फावथाय बानायदों, जेरावबो दिन्थिनानै बिराद मोजां बयजोंबो बाख्नायजानाय मोननो हादों। बिथांमोना 23 खालि 23 नभेम्बराव मुम्बाइआवबो श' दं बिथांमोना। दा बिथांमोना जोंनियाव नैबे गिबि श', बिथांमोननि नाटकजोंनो जोङो देग्लायनि फावथायखौ जोङो जोंनि फेस्टिभेलखौ बेखेवनाय जागोन। आरो बे फेस्टिभेल बेखेवनाय हाबाफारिखौ जोंना देग्लाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै थानानै बेखेवना होलांगोन जोंना मानगोनां बिटिसिनिनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार, जायनि बोसोनावनो, जायनि सुंथानायाव, जायनि बोसोन मोननानै जोङो बे थियेटार फेस्टिभेला जाखांनाय मोगथां महर मोनबोदों। दिनै सेथि नैथि खुंनानै थामथि जाफैबाय। दा बिथाङा जोङो दिनै जोंनि फेस्टिभेलखौ गाव बेखेवना होलांगोन। लोगोसे जोंहा इटालिनि मोनसे फावथाय दङ, इटालिनि मोनसे फावथाय, मोनसे चिलड्रेन बेस जागोन बियो बांसिन, बेखौ स्कुल स्टुडेन्टफ्राबो नायफैनो हागोन। बे जाहैबाय पपकर्न ब्रेक, पपकर्न ब्रेक होननाय दङ, बेखौ नायफैनो हागोन। लोगोसे लेटिन आमेरिकानि मोनसे फावथाय दङ, बे जाहैबाय सिसा, बे सल' फावथाय जागोन, नन भार्बेल, जायहा राव गैया, बेखौ नायनानै मोजां मोनो, बेखौबो नायफैनो थाखाय बयखौबो खावलायबाय। दा बे हाबाफारियावनो जोंहा सानब्रैनि हाबाफारियाव देग्लाय जों सानब्रैल' लादों। बे सानब्रैनि हाबाफारियाव नैथि सानखालि 22 नभेम्बर खालि जों मोनसे सेमिनार लादों, सावरायमेल लादों। बे सेमिनारानो जाहैबाय मडार्न थियेटार ए डिसकासन, गोदान फावथाय मोनसे सावरायनाय। दा बेवहाय पेपार रिडार हिसाबै बाहागो लाफैगोन डक्टर जगेन्द्र चौबे, छत्तिसगढ़ इन्दिरा कला संगित बिश्वबिद्यालयनि ड्रामा डिपार्टमेन्टनि हेड अफ the department आरो फक डिपार्टमेन्टनि डिन। बिथाङा बाहाय पेपार रिडार हिसाबै बाहागो लागोन। लोगोसे जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टर रुस्तम ब्रह्म सार, इंलिस डिपार्टमेन्टनि हेड अफ डिपार्टमेन्ट, लोगोसे प्रफेसार डक्टर मेडाम इन्दिरा बर', बर' डिपार्टमेन्टनि, बिथाङाबो पेपार रिडार हिसाबै बाहागो लागोन। आरो बे सेमिनारखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो बर' डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव खुंनाय जागोन। आरो बेखौ सेमिनारखौ। मासिगिरि हिसाबै सालायगोन मानगोनां आदाराम बसुमतारी सार, डक्टर आदाराम बसुमतारी सार, गार्ल्स कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल। आरो बेखेवना होलांगोन सेमिनारखौ जोंनि बिटिसिनिनो, जोंनि आसामनिनो मानगोनां केबिनेट मिनिस्टार सार उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। दा बे 7 नि हाबाफारियाव जाहाथे बयबो, मोननै सेट टाइमाव जागोन, मोनसे 3:30आव जागोन, बेलासिनि 3:30आव जागोन साननि हाबा नाटकआ, फावथाया, आरो मोनसेया मोनाबिलिनि 6 रिंगायाव। दा मोननैबो फावथाइखौ बयबो जाहाथे फैनानै नायफैलायो। सिगांफ्राव जेरैबायदि अनसायदों, जेरैबायदि हेफाजाब होदों, बयबो जाहाथे फैनानै नायफैयो। आरो जोङो बेहाय मोनसे टिकेटनि बेसेन दोननाय जायाखै। बेखौ बयबो जाहाथे फैनानै नायफैयो, बेखौ जों बा गले गले खावलायबाय। जों जाहाथे इयुनावबो जों दावगालांनो हायो, बेखौनो जों मिजिंथिबाय।